गाहोबाय आरो साफ्रोमहा बाहाय देरहासार जानो हाबाय मानगोनां बिजिरगिरि बिथांमोनहा जोंनो बेखौहाय बिजिरनानै जोंनो रिजाल्टखौ फोसावनो थाखाय बिनि खाबुखौ होनाय जाबाय सिगां रायजोफोर बेवहाय गसा दङ आङो बारा गोलाव फोलावनो सानाखै जोङो गासै दामगिरि रोजाबगिरि बिथांमोनाबो फैखाबाय बेनिखायनो ओमफ्राय खेबसेयैनो बे साफायाव आङो बे सानै गेजेराव साथामखौ बिदाय लालांनो थाखाय आङो गुरैयै खावलायगोन बिदाय लालांनो थाखाय आङो गुरैयै खावलायनो नागिरगोन अननायनि गेजेरजों नोंसोर जाखिनि मोसादों नोंसोर गासिबो बिराद साफा राफोद मोसागिरि गोजा बे जोंनोब्लाबो नोंसोर गोसोआव जेबो दुखु दामोन आरो नोंसोर नेक्स्ट टाइमाव नोंसोरो आं जेरैखि आङो देरहानो नाजाबायगोन बे थांखिखौ ला मानोना जोंना बे बादायनाया बाहायनो जोबथा नङा आरो जोंनि अनगायैबो गुबुन स्टेजाव नोंथांमोना चान्स मोनबावगोन बे चान्सखौ नोंसोर दानागार ला लोगोसे फरायनाय बेफोरखौ नोंसोर थि खालामनानै लाबाय था आं बेखौ गुरैयै खावलायबाय बारा गोलाव खालामला आङो एसे सिगां एसे सिगां उदां एसे सिगां बिथांमोन साथामा सिगां रायजोफोर बायह्रायाव थांनांसिगोन बे साथामा